खुलुमबाय लोगोफोर आगोन आसा खालामदों नोंसोर बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि खाथियाव दिनै गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै नुजाफैलायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै एक्सुवेलि लोगोफोर जोंनाव बेयाव सेन्ट्रेल आबुंनि मोनसे मिटिं जानो नागिरदों आरोना जानुवारिनि 21, 22, 23 सानथाम माने बिनि थाखायनो बे पेन्डेल खानो थाखायनो दिनै खुन्था गायसनगोन बिनि थाखायनो दा जोंनि माने गोजोनफोर आरो मानिफोर माने बेयाव थांनो थाखाय इनभाइट खालामदों दा जों बेयाव थांनो ओंखारगासिनो लोगोफोर नोंथांमोनहा बिदिबा आंजों लोगोसे थ'फादो गुबुन department, various department ni share antara saudara tanggal untuk saya itu sobani untuk komite afadgiri nehatari jillani afadgiri nehatari kapsuni afadgiri nehatari itu dengan conference call sana kenal hari maaf jela Prabowo jom sepotnya apa tu juga begini di ini experience proses ni jela ni apa gini Ajuan saya peniprai berkena afadgiri nehatari kulanan masih tim wai penalai adalah sini hadeng ala hari mu afadgiri vice president kulanan organisasi sekretari ada joni jildani खुलुमबाय लोगोफोर आरो आगोन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय थाबाय आसा खालामदों नोंसोर बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ दिनैनि आंनि भिडिअआ जाहैबाय न' खाथिनि आब'आ जि सोंदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावहाय आंखौ माने जि सोंनायाव हारसिं नालाय उगुनायनो थाखाय आंखौ लेंहरदों माने बेनिखायनो आं दा बेयाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै मेडिसिनाव आरोना लोगोफोर बेखौ सोंगासिनो सानैसो सोंदों लोगोफोर सानै सोंखाबाथाय खुन्दुङा बारा जाया आरोना माने ग्रोबनो जाहैखायो 800था दङ 800थायाव दा जोङो 300था 400था सोंखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय 400था सोंखांबा 800 आरो 400 दंबावो बारा बुरजा नङा 6खानल' ओमफ्राय बेयाव दा 10 थानानै दङ टाइम दंलाय नालाय बेयाव थांबायसो आंनिखायनो दिनैनि भिडिअआ दाख्लैनि आं बे न' खाथियाव जि सोंनानै होनदोंमोन बेनिबो ससे जाबाय ओमफ्राय आरो दिनैनिबो ससे जाबाय आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअनि दारै बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल जि साहा लोंबाय बावगारनानै दासो लालायलायबाय नोङो साहा लोंबाय न'